Hello. Original là nộp thế nào hơn bây giờ? Hello. Base eco travel shop adjust করে বলে পুরো তুলে দিও। মনিটর বলে করে দিও। হ্যালো আক্রমণ। হ্যালো দে মনিটর বলে করে দিও। হ্যালো Hello. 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 Out जाबाय Hello. दिनैनि नैबे बगाजुलियाव फैनानै बिराद मोजां मोनदां आरो कमिटि बिथांमोनखौ रोजा रोजा हामबाय होनबाय आंखौ असाइसबाबो लेंहरनायनि थाखाय आरोखि आंनाथ' माने मोखाङाबो सिब्रु जाबाय खान्थाल बिगुर बायदि दांबासो ओंखारलाजोबसिगोनसो आरोखि दामग्राफोरा बहानि जाखो मुसलपुर गोजोननाय थाबाय आदा बेदरा मोजाङैनो दा औ आं सानो बयबो खुसि ना खुसि नङा औ दुखुआ बयनावबो थायो मुलुगनि देरसिन माहाजोनफोरनाबो फाथैलाय बिसिनि जाबाय डाइभर्स जाबाय होमब्लालाय बे प्रेक्टिकेल जाम्बामोनालाय मा नंगौना नङा माथो बेवहाय माथो सारादुआव फैनाय बिदि थायो दा ओंखायनो आं सानो माने नोंहा जा दं बेजों खुसि थानो सोलोंनांगौ आरोखि मानोना फैसा बुस्थुआव गोजोननायखौ होआखै इसोरा हाया God did not give peace and money बुजिदोंना जावैसो माने फैसायाव इसोरा गोजोननायखौ होआखै रंजानायखौ होआखै मिन्थिबाय जेसेनो बुरजा फैसा जागोन एसेनो दुखुआ बांसिन जागोन मिन्थिबाय मानसिफ्रा फैसा मोनदों टाउनाव खारदों गुवाहाटि खारदों तामुलपुर रङिया थाहैदों हनै अन्थाइ जादों किडनिनि अपारेसन जादों एपेन्डिक्स जादों फाइल्स जादों खिला मालावहोनाय जादों जादोंना जायाखै औ मानो जादों फैसाया बांद्राय गरिबफोरनावथ' जायाना बिदिया ना जायो आंखौ हेलौ दा ओंखायनो बुंनो सानदां माने फैसायाव गोजोननाय गैया there is no peace in money औ बिदि जिनिसा बेवहाय दा ओंखायनो बिसि फिसाय नांलायनांगौनि खोथा गैया बिदा फंबाय बोराबलायनानै हा सिमनानि दावराव जालायनांगौनि खोथा गैया अनलायनांगौ बेदर ना रानलायनानै जानांगौ आरोखि नंगौना नङा औ बिदि जाया अनलायनो रोङा बियो गोजोनै थानो रोङा आरोखि औ आङो दा जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों बेसेबांबा गोजान हालामनिफ्राय जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों प्रेक्टिकेल बसुमतारी दा आङो जोंनि गणेश मन्दिरनि बा गणेश कमिटिनि आरसि आफादनिफ्राय बिथांखौ जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानायनि थाखाय गांसे आर'नाइजों बिथांखौ गिबियावनो जोङो बरायग्रोनो सानदों बेनिखायनो आङो आर'नाइजों बरायनो थाखाय आङो जोंनि हालामनिनो थुनलाइ ब्रह्मखौ आङो खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय बिथांखौ जोङो बयबो मिथिखायो सिनायो बिथाङा गावनो सिनायथि लाबाय आरो बिथांनिसिमबो जोंनि नैबे बगाजुलि हालामनि गणेश मन्दिरनि लांगोनायाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय बिथांनिसिमबो धन्यबाद आनन्द सम्बाद आमार बियाय बोसोरावबा
बगाजुलि थादो नों आंजों गुलि गुलि Anai kumda bojbo. बगाजुलि थादो नों आंजों गुलि गुलि सना गुलि गुलि गुबुन हौवाजों भुटानाव बेरायनो नाङा गुबुन हौवाजों गुवाहाटियाव थांनो नाङा बगाजुलि थादो नों आंजों गुलि गुलि बगाजुलि थादो नों आंजों गुलि गुलि सना गुलि गुलि भुटानाव गुबुन हौवाजों बेरायनो नाङा गुवाहाटियाव गुबुन हौवाजों थांनो नाङा बगाजुलि थादो सना आंजों गुलि गुलि Hello, hello. Romiya hargam Nai Dungru Kustiku Gabur Bau Haya Bukhani Mui Dalam Gerawau Saling Silapsi Lanai Tuhan Gabur Bau Haya Gosoku beribadu Cerita huasmu Kayu lama salah bayu Gosoku beribadu Kubun huasmu Siri-siri Lain-lain nama Ini sampang Sampang mungkin sunjaya Sona Sampang mungkin sunjaya Bagajuli Hati sona Agen guli-guli Hati sona Agen guli-guli Jai Bagajuli Nah DJ lagi Kamu खोनाहैदों दा गासिबो मा खोनायाखै बे गोलाव बक्सनिखौ आं खोनाफैया औ माने गोलावा हरैसो हरदों नालाय औ औ मोजां मोनदां दिनैनि बे भुटान हाजोनि सेरफां बगाजुलियाव फैनानै ओमफ्राय जेन' रावनिबो हिनजावा खारा नामा आं बेखौ लुबैदों ना खारनो लुबैयो बेवहाय खारा दा खारना नोङो बै गुबुन हौवाजों थांब्लाबो मालाबा माबा थोयै जाखागोन एखे नङा बिदि जेनेबा नोङो नोंनि फिसायनिख्रुइ बै फिसायखौ साबसिन साननो हागौ आरोखि बेना साबसिन जागोन दा अननाया होननानै खिन्थु एखे जेबो आलदा गैया साखानिफ्राय लानानै गासिबो एखे ना नङा दा थांनानै गोबां फस्थायबाय हिनजावफ्रा
माने आङो जायफ्रा हौवाखौ गारि गुबुन हौवा लायदों गुबुन सेंग्राजों सोलायदों आंथ' एसे फाग्ला दबना मानसिया सोंलाबायो जायाहाय बेजोंबो लरग'सो होनो बेखौनो गावनि असे फिसायखौ खारना फैबाय नोङो जाम्बि होनो आरोखि आङो लाब गैया बेवहाय ओंखायनो नोंनाव जा दं गारि बोरायब्लाबो बेजों था मालायनि गारि गोदान मोजांखौ लुबैनाङा लब जानो नाङा मिथिबाय औ आरो जुदि सोरनिबा हिनजावा खारहां माहां जादोंब्ला फिसाखौ सासे लाबाव हा ना मा होनो खोनाहैयाखै नामा माने बे सेंग्राफ्रा बे हौवाफ्रा माने फिसाजोआव जौ गोनांखौ गोसोआ फसाया नंगौना नङा माने बे फिसा सासे सानै गोनांखौ जा साइज होयो ओमफ्राय गोसोथोयो रं नाम्बार जाफ्लानानै रायलायो ओमफ्राय फथायो मबाइलनि थाखानि गारिनि लब देखायनानै फैसानि लब देखायनानै हौवाफ्रा फिसाइ गोनांखाबाबो फथायो ओरैबायदि सियाल खोनाबाय औ दा ओंखायनो हौवाफ्रा एसे थाल लानांगौ जे हिनजावा गुबुननि हौवाजों गुबुन सेंग्राजों एसे लिंक लादों रायलायदों ओइ समावनो फिसाखौ सासे लाबावनांगौ माने जे फिसा लाबाय बेस्थ' जानोसै बियो बोसोरसेयाथ' बैयाव थांखाबाय बोसोरनै बोसोरथामा खांनांगोन फेदेरनांगोन मामबाय होनांगोन गारना खारजाया बुजिबाय आराखब थबसिखौ हमनांगौ रादे औ मानो खुयो जानला मोनला जायगायाव खुबा जाया हमनांगौ औ